खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 आगस्ट 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिगाङाव गोमानाय माबा मोनसे बेसेन गोसा मुवाखौ दिनै मोनफिननो हागौ। लोगो लेवा बांगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोखौ दिनै गोबां गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। देहायाबो मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो मोजां मोनजागोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जिंगायाव गोग्लैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। थार लोगोनि आंखाल जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मोजां गाज्रि बिजिरनो एबा सायख'नो रोंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोबां मोजां खाबु फैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै बहाबा लोगो मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन देहायाबो मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा खहा जानांनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन बहाबा दावबायहैब्ला लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन गोसोखौ दिनै मेंनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां हेंथा फैनो हागौ गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन लाइमोनफ्रा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाखनाय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाखनाय जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां आया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो नखराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ जोबोर रंजानाय मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोआ नाथाय गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन आरो अनजागोन सोरनिबा गोरोन्थियाव हाबफायैयानो मोजां नङाब्ला गावसो खैफोदाव गोग्लैनांनोबो हागौ मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन जोबोर गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।